नोंसोर बारा जिंगासिनो नाङा आं डक्टर लिंहरनि र' बाथौ नाङा नोंनि डक्टर लिंहरनायखौ सोर डक्टरखौ लिंहरनो नोंलाय सोर डक्टरखौ लिंहरनो सानदों बे गुन्दा डक्टरनि थाखायनो दिनै बिदि जादों मा होनखो नों अलबार बिनिखायनोथ' नोंनि सहायनांगौ जादोंमोन रोना डक्टरनि आखायाव दङ खोन्थानाङा बिसोरनो खोन्थानाङा आरो नों बेयाव मा मोनफैबाय थादों ओंखारलां नों बेनिफ्राय जोंनि मानसि थैयो थाङो जोंनि आखायाव थैगोन मानो नांगौ नों ओंखारलां सिरि था नों आं नोंनि फिसा नंगौना नङा आंनो सन्देह नों आंनि फिसा नंगौना नङा आंनि फिसाब्ला नोंसोर बेबायदि जानाय नङामोन बिथिं मानसिया थैलायलांसिगोन नोंसोरनि बेबायदि फालतु खोथाखौ आरो फंसे बुंबावब्ला दिगदारसो दङ हगार बिमाफ्रा लाना थांनोसै आं दङ इसा आं दङ आं थासान्दियाव नों जेबो जानो मोना आं दङ आं नोंखौ फाहामगोन आं नोंखौ मोजां खालामगोन होनो साइड हो आयै आं गिनायसो मोनबाय फनाबो नाङा खोन्थाबो लाङाखै बबेयाव थांखो बेयाव लोमबारालाय बहा थांखो बेलाय आंनो खोन्थाबो लाङाखै आरो बहाबा थांदोंब्लाबोथ' फन हरनानै खोन्थायोमोन ना बियो मबाइलाबो नाङाखै बहा थांदों मानो आंनो खोन्थालाङाखै बेलाय ना न'आवसो थांबाय नामा बेलाय न'आव थांदोंना बियो ओहो थाङाखै बियो न'आव बिमा फिसानो नायलायनो हालायथारला बिसोरो बिमाजोंनो सैलायला अब्ला माबायदि थांगोन बेलाय न'आवलाय आरो बियो बोरैबा न'आव थाङोब्लाबोथ' आंजों खनसेब्लाबोथ' रायलायगौमोन ना बियो आंनो खोन्थाथारगौमोन न'आव थाङाखै न'आवबो थाङाखैब्ला बेयावबो गैया बबेयाव थांथावगौ बियो नङाब्ला बैया आंखौ फाथैलाय बिसिखांनायनि उनाव हारसा हिन्जाव लाबोदोंमोन ना बे हारसा हिन्जावजोंसो थाङाखैथ' ओइ जामाय जावैसोखौ नुवाखै माथो आङो बहा थांदों जावैसोआ ना नोंसो होखारबायबाय रायद्लाबायबाय थायो नालाय नोंसो रायलायबायदां बहा थांदों मा खालामहैदों आंनो मिन्थिया आंनो फनसो खालामगासिनो ओमफ्राय नोंनालाय बेलाय माथो बुंनाय जाखो सब समाय नों आंखौ गाज्रिखौल' नुयो ना माथो आंलाय मानो रायलायबाय थानांगौ जाखो मानो होखारनांगौ जालायखो बेखौलाय माखौ फोथायनो नोंखौलाय मानसियानो मोख्रि बायदिसो नालाय दसेनो रायब्रबलाबायो होखारब्रबलाबायो आं मिन्थियाखै ओमफ्राय जेनेबा नोंनो मानो इसेबां बिजामादै नांबाय थागौ बिजामादै नङाब्ला नोंहा थानो हाया नामा आं हिन्जावानो इसेबां माथा मारियाखै नों बिखुनजालाय मानोथो इसेबां माथा मारिनांगौ बहा थांथों गोमाब्लाबो आंनि हौवा माबा मोनसे जायोब्लाबो आंनि हौवा थांनानै थायोब्लाबो आंनि हौवा थैनानै थाङोब्लाबो आंनि हौवा नोंहालाय बेखौलाय मानो इसेबां माथा मारिनांगौ नों बिखुनजोसो दा आं खबर लागोन ना आं उदिस खालामगोन बहा दं मा खालामहैदों गावहासो फाग्लि बायदि जों गावनिसो हुवा आरो बिमाया मोजां गाज्रिनि थाखाय खबर लाबा गाज्रि जायो नोंनि उदैयाव दे बे जावायसोनि गथ' सोमजिनानै दङ बेखौ मिथिदों नोङो गावनि थाखाय खबर लानाया आंखौसो गाज्रि नुबावदों बियो दा बायदि नोंनि फिसाया माबा मोनसे जायोब्ला उदैयाव गेन्द्रिद्रि फिसा लानानै मा खालामगोन नोंलाय अब्ला बै समाव सोरनि खोथा बुंगोन आयै अलबारा थांनानै थायोमोनब्ला होननानै बै समावनो आं सिगाङावसो बुंगोन बाजारि आयै नों मानो बिदि बुंदों हौवाफोरनि आखुखौ मोनाखैथ' बुदि आगल जोंफोर हौवाफोरनि आखुखौ मोनथिबोनानै अहाबोनाय मानसि बिनिखायनो जोंनि जिउआव जेरै जाबोदों नोंसोरनि जिउआव बेबायदि दाजाथों होननानै आं नोंखौ खोथाखौ बुङो नंमारगौबो नामा दायो जेबो नङा गथ' सासेल' मोनग्रोलाय मोनथिगोन हौवाफोरनि आखला गोदै गोबा साला अबौ जोमै अबौ हिन्जाव जोखोगोन नोंखौ फुटबल बायदि जायखि जाबाय थायाहाय अनबाबो अनजायै फिसाफोरखौ मोजां बुंबा गाज्रिसो जायो सब समाय बिसोरनि नोजोराव सोरनि थाखायथ' माथा मारि आङो बिसोरनि थाखाय नङाब्ला जायखि जाया जाबाय थाथों उदै फिसा लानानै गेन्द्रिद्रि बबेयाव थांथों दा बायदियाव जावैसोआ माबा मोनसे जायोब्ला आं हनै दोना न'आव आरो खोनासं मोनसे खोथा आरो माब्लाबाबो दासान हौवाफोरखौ बिमा बिफानिख्रुइ न'खरनि परियालफोरनिख्रुइ आंखौ बांसिन अनो आं बिनि हिन्जाव होननानै मालाबाबो दुगि दामारि मिन्थिगौ हौवाफोरनि गोसोआ थारलाय बारलाय साननैसो नोंजों थानो हागौ दानो बिग्रायोब्ला बिमा बिफानि न'आव थांनानै थाहैयोब्ला नोंलाय मा बाल खालामनो आरो जिबायदि आखु नुबाय आं नोंखौ बे हाथुखौजोंथ' मिलायना जानो हाखायासै नोङो हाखायासै दा जेनथेन हौवाया न'आव दंफैयो हौवाखौ मोजां बुरखि खालामनानै न'आव दोन माबायदि गावनि बिमाजोंहाय गोमोन खालामनानै आंनि बिमाखौ नायनो हागोन बेफोरबायदि सिन्थासो थानांगौ नोंनियाव मिन्थिगौ बिमा बिफानिफ्राय बोखाना लाबोबाय नोङो बिजामादैखौ दा नों न'आव सना बायदि दाउदै बायदि बेखौ दोननो रोंनांगोन अननो रोंनांगोन अब्लासो बियो नोंजों थागोन नों बेबायदि खालामोब्ला हयनि नहयनि मोनसे खोथानि बिखुनजोजों जरायबाय थायोबा सोर हौवाया नोंनि न'आव थानो बुंनाय
नोंलाय बुरैखाबाय सानैसोल'सो सोरखासिगोन नोंसोरनिसो जिउ फिसा नोंसोरनिसो संसार नोंसोरसो गोबाव थांनानै थागोन साननानै नाय आंनि बुंनाय बाथ्राया नंगौना नङा आइया जोबोद गोथौ गोथौ बाथ्रा बुंदों आंनि मेलेमाव हाबदों नंमारगौ आंनि हौवाखौ आं नागिर मोननांसिगोन बबेयाव थांदों आरो डक्टराथ' मोजां खबर होदों आंनि उदैयाव खुदिया दङ होननानै बे खुदियाखौ आं जोनोम होथारगोन आरो बे खुदियाखौ आं जोनोम होयोब्लाथ' बे खुदियानो सासे बिमा आरो बिफानि गोनांथि अलंबारा बबेयाव थांदों आं बेखौ खबर खालामनांसिगोन बहा थांखो मोख्रियालाय ओइ जोमै आरो बबेथिं खारलांखो बेबायदि देहायाव आरो बबेथिं खारलांदों लामा सामा गाज्रि ओरै फै आरो थांनो नोङो खोनादोंना खोनाया जाखो बे गथ'आलाय गैया बहाबा सहैब्रबाय बे दसेनो हाबाब सिन्ताल' जाखासै आं मा जागोन बे गथ'नि संसारा एसेबां बुजायब्लाबो मानो बिनि मेलेमाव हाबा खोथाफोरालाय आंनि बिजामादैया मोजां आंनि फिसा हिन्जावासो गाज्रि मालायखौलाय मा दुसिनो आंनि फिसा हिन्जावा थिगब्लानो थिगसैमोन जेबो सिन्ता खालामनांगौ गैथारलामोन बि सोलायाब्लाना सानसे बिराद आलाय आथानि जागोन बे लामा दंमा बिबायारि जानानै थाग्रा जानांगोन बे गथ'आ अबेसे दाबो गथ' गथायबो गैया नालाय गथ' गथाय थाबालाय एसे बुजिबायबायसिगौदां है खांस्राथोंसै साब्रै साबा खांहोस्रानोसै आङो अब्लासो बिसोरनि संसारा थिग जासिगोन बुजिनायफोर फैसिगोन बिसोरनियाव इसा मा हां सथे सथे लाखो नोंलाय मा हां सथे सथे लादों इसाया अलंबार लाबो जोंबो हमनि लाबो ज' मिलायनानै हमनानै लांनि नों हमनायफ्रासो बोरैबा खस्थ' मोनबाय बायदोंदां बेनिखायनो हां सथे सथे लादों हट गिनायसो मोनबाय आं माबाफोर जासिगोन नामा आंनि फिसाजोआ बिफायाबो गैया बिफा थानायफोरबा माबा मोनसे जासिगौमोन गिनाङा बिहामजो गिनाङा गिबा बांद्राय नारसिनो खोनादोंना जलि एम्बुलेन्स लिंहरलाय बेबायदि लानानै थांब्ला जायगासिम सहैनाय नंला बियो एम्बुलेन्स लिंहर अलंबार बेफोरखौ मा नुदों आं जोमै नों जेबो दाबुंथ' गोबां सिरियासआव दङ जेबो दाबुंथ' नोङो मानो जेबो बुङा आङो जाय मानसिफोरजों जों सोमोन्दोखौनो बस'दोंमोन बेफोरबायदि मानसिनि मोदोमफोराव नों आरो मानो आखाइ होफिनखो जाय मानसिफ्रा जोंनि थाखाय हाथफ्ला जानानै थांबायमोन बिसोरखौ नों मानो दिनै खनफिनखो नों सिरिथा अलखि हिनजाव नोंनि थाखायनो दिनै आंनि न'खरा धंस जालांनो हमदों आरो नों गेजेराव मुंबो जेबो दाबुं नङाबा बाथ्रा बोरैबासो जागोन अलखि हिनजाव हायोब्ला नोंनो आंनिफ्राय साइड जा हायोब्ला नोंखौनो आं हाथफ्ला जाबाय होननानै बुंनो हायो मा नों आंखौ हाथफ्ला जाबाय होननानै बुंनो हायो बिदिब्ला आंनि बे उदैयाव थानाय गथ'आ हो बे गथ'खौ नोङो मा खालामनो सानखो बुंनोबो गोनां जायो नोंनि उदैनि गथ'आ गासैबो सिलिंखार जाजोबो आं सिमां सुजियो गथ' लानानै संसार खालामनो नाथाय नों गथ'खौ बुथारग्रा सासे हांग्रोमोन्दि मोननायसो नोङो नोंसोर नांलायबाय थागोन ना आंनि फिसाजोखौ बासायबावगोन मा जादों बिहालाय जेबो जायाखै बिसोर एक्टिंसो एक्टिं नोंखौ होखारबाय नालाय नोंखौ मोनफिननो थाखाय बिसोरो बायदिसिना मोनसे एक्टिं दिन्थिलायबाय आरो थैब्ला थैनो हो माथो अजादों बेलाय जोंनि सोर आरो फंसे खोथा बुंबावब्ला नोंखौ मा खालामगोन आंसो मिथिसिगौ आरो नङा आफा नों बिनि मोदोमाव आखाइ थिखोनो मोना बे दा सासे गोरलै मोदोमनि सासे गथ'नि बिमा जानो हमबोगासिनो आयै औ अलंबार बेखौ रागा दाजों बेखौ दाराय मा बुङो बुंथों बियो गोसोबायदि नाथाय नों बेखौ जेबो दाबुं बिनि गोरबोआव थानाय गथ'आ आंनि जानो गोनां फिसौआ जाहाथे बे संसाराव साननो गोरों थान्दा दिमागनि गथ' जानानै फैयो रागा दाफोजों मोजां जाथों गथ'आ आंनि फैनो गोनां आबौआ रायलायबाय थाबा जानाय नंला गोख्रै फैदो हस्पिटालसिम नङाबा इसानि जिउआ खाथ्रायाव जुजिनानै दङ खोनासं आधा घन्टानि गेजेराव बिनो थै होनो हायाब्ला बेखौ मोननाय नंला गोख्रै औ थै बिनि मोदोमाव जेसेबां थै दङ गासैबो दै जाजोब्बाय आधा घन्टानि गेजेराव बिनो थै होनो मोनाब्ला बिखौ बासायनो हाला आं सिदा बुंखाबाय